स्मार्ट बाजार फैदो दिनै स्मार्ट बाजार फैदो गोदान खुलिदो माने जों फायाखै जोंनि थाखाय गोदान आरो जों फायाखै फार्स्ट टाइम फैदो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनै बाजार खालामनो फैदो आरो स्मार्ट बाजार जाबाय मास मोनब्रै मोनबासो खेवनाया खुलिनाया अपेनिं जानाया ओमफ्राय जों दिनैसो फार्स्ट टाइम फैदो आरो लोगोफोर नोंथांखौबो खिथिलांगोन भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर मोनफैबाय नै काउन्टाराव थांनांगोन दंनायावहा मोनसे बाबा मोनसे फ्रि मोनफागोन गेलेग्रा गथ' नायनाव हाबाय Cup mama, cup dengan sakit soleh kan? Mong. Pasang sudah mama sawan kerana ya belajar. Ini noni bos tu sang nang macam mana yo? Noni fresh. Hiniयाव फैबाय जों गोजौआव फैदो हिदोंमोन लंपेन्ट जिन्सफोरनि Gimana pesennya? Nilai deh. Nilai deh. Susari langa lengkran apa? Kema. Ranai bazar लोगोफोर फिथाइ सामथाइ जानायफोरा नै बेबायदि मोनसेयाव माबा दां थाइसेयाव जाफेर मोनाखै लोगोफोर कमला फिथाइफोरा नै सुमफ्रामा नाय मोनसे नै मोननो दां दांनायसै दांजिया
सेरसो माबा तरमुस ओमफ्राय तिता केरेला सब मोनगोन मा नांगौ